आंनि मुङा पद्मकान्त बर'। आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि टंलानि गामिया खाथलपारा गोलैयो जोंनिया। आं एक्सुवेलि बे गोरनाया थारमाने माबा साबाय थायोमोन गोरना मोननै साइडआबो। बिनिफ्राय डक्टरनियाव बहुद बार ट्रिटमेन्ट लादोंमोन खिन्थु मोजां मोनाखै आं। खिन्थु आं माने बे इउटुब बा माने बे फेसबुक चेनेलफोराव माने बड'लेण्ड थेरापिनि माबाखौ आं मिथिबाय थायोमोन। दा बेयाव फैनानै बे ट्रिटमेन्टखौ लानानै गाहाम नांदों जथेस्थ'। सिनस्रिबो सायोमोन आरो बिनिफ्राय मेनलि आन्थु फारनैबो थारमाने बिराद सायोमोन आंहा सम सम गाहायाव जिरायनो हायामोन। आरो बिनिफ्राय गाहायाव जिरायोबा सिखारनो माने एसे सानाय मोनोमोन आन्थुआ। बे गोरना आरो बिनिफ्राय आन्थुनि माने मेइन प्रब्लेमा दङमोन आरो सिनस्रिनि एसे प्रब्लेम दङमोन। सानथाम जाबाय, सानथामावनो आं जथेस्थ' गाहाम नांदो। ओरैनो सानथामाव मथा मथि 80% सायाव मोजां मोनदो। मोजां मोनदो सायाव आरो 80%नि सायाव मोजां मोनदो। आं बिखेखय इउटुबखौ नायबाय थायो। इउटुबावनो नुदोंमोन आं बे डक्टर थुला ब्रह्मनि जिथु बड'लेण्ड थेरापि बेखौ आं नायबाय थायो सम सम। नायोबोला जथेस्थ' मानसिफोरनि माने ट्रिटमेन्टखौ बिनि जिथु कौसल ट्रिटमेन्टनि बेखौ जथेस्थ' मोजां नांनानै आं गावबो फैना गाहाम नांदों आरो जथेस्थ' आरग्य जादों आरो। रायजोफोरा जुदि बेफोरबायदि सानाय सुनाय दोङोबा बे बड'लेण्ड थेरापि डक्टर थुला ब्रह्मनि बे जायगाया जाबाय बे क'क्राझार बे जिरि रड आरो बिनिफ्राय नियार MRM हस्पिटाल खाथियाव सेराव दोङो बेयाव फैबोला बिथांखौ मोनगोन। आरो स्क्रिनावबो बिजानि नाम्बारा अलरेडि दंखायो, मोनगोन। दा बेयाव जुदि सोरहाबा बेफोरबायदि सानाय सुनायनि प्रब्लेम दङबा बेयाव नायजाफैगोन आरो। आं जथेस्थ' गाहाम मोनदों। सेटिसफाइ आं बड'लेण्ड थेरापियाव ट्रिटमेन्ट लाखांनानै जथेस्थ' सन्तुष्ट'। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय पुलिस पइन्ट साखाथिनि MRM मेम'रियेल हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। 24 घन्टा सार्जन एभेलेबेल मोनगोन आरो लोगोसे दंबावो माखासे सिबिथायफोर जेरै मोनफ्रोमबो रबिबार बारायाव इउर'लजिनि सिबिथाय, मोनफ्रोमबो रबिबाराव इनफार्टिलिटिनि सिबिथाय, मोनफ्रोम दाननि नैथि आरो ब्रैथि सनिबाराव डार्मेट'लजिस्टनि सिबिथाय, दानाव खेबनै कार्डिय'लजिस्टनि सिबिथाय, बेजों लोगोसे ICU, NICU, हिस्ट'पेथ'लजिनि सुबिदा दं। बे हस्पिटालाव गोबां सावस्रि फाहामनायनि राहा मोननो हागोन। बे हस्पिटालाव दं क्रिटिकेल केयार मेडिसिन, पेडियाट्रिशियन, जेनेरेल मेडिसिन, OBS एन्ड गाइनी, जेनेरेल सार्जन, अर्थ'पेडिक्स, अफ्थाल्मोलजिस्ट, एनेस्थेटिस्ट, रेडियोलजिस्ट, पेथोलजिस्ट, कार्डियोलजिस्ट भिजिटिं, इमार्जेन्सि मेडिसिन, न्यूरोसार्जन भिजिटिं, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, फिजियोथेरापि, डायबेटोलॉजी, सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, यूरोलॉजिस्ट भिजिटिं, ENT, न्यूरोसाइकेट्री, डार्मेटोलॉजिस्ट भिजिटिं, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेन्ट आरो बे हस्पिटालाव आबुङै अट'मेटिक कम्पिउटाराइज्ड लेबरेटरीनि खाबु दं। बेफोरनि अनगायैबो 24/7 इमार्जेन्सि सार्भिस, ICU, NICU, USG, CT स्केन, एक्स-रे, ECG, फार्मासि, केजुवेलिटि, अपारेशन थियेटार सिबिथायनि गोबां खाबु दं। बांसिनै मिथिनो थाखाय कल खालाम 9365502048 9854081 948।